आङो सासे बिटिआर बासि हिसाबै फंनैसो खोथा बुंनो नागिरदों। मैयाहाय बिजेपिनि मोनसे दलीय मिटिंआव फकिराग्रामनि एमसिएलए आरो बिटिआरनिनो इएम जोंहा मानगोनां अरुप कुमार दे डाङरिया बिथाङा माखासे खोथा बुंनायखौ जोङो ससियेल मिडियायाव नुबाय थादों। जोङो माखासे एसामिस आरो बर' ससियेल मिडियाफ्राव नुबाय थादों। बिथाङा गोबां खोथा बुंदों, गुरुत्वपूर्ण माखासे फंथामसो खोथा बुंदों। दा बेनि सायाव आङो माखासे खोथानि सायाव उत्तर आरो माखासेनि खोथानि सायाव आङो खावलायनो गोसो जादों। खोथाया जाहैबाय, बिथाङा बुंदों दिनैहाय बिटिआर इलेक्सनाव जोंनि फैबाय थानाय 2025नि इलेक्सनावहाय बिथाङा जेने थेने बिजेपिखौ देरहाहोनानै बिटिआरआव सरकार दागोन होननानै बिथाङा बुंदों। गाव गावबागाव दोलोनि खोथा, बे गाव गाव बुंनो हागौ। नाथाय बिथाङा फंसे गिथाव मोनसे खोथा बुंदों, माने जेरैबाबो थैथां खामानि मावगोन, नांगौबा थैगोन, नांगौबा थांगोन होननानै मोनसे खोथा बुंदों। बे खोथाया मोनसे अजुक्ति जादों। दिनैहाय बिटिआर ओनसोलाव जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव सारा बिटिआरआवनो मोनसे सान्थि परिबेस फैबाय। बयहाबो खोथा बुंनायनि अधिकार मोनबाय, बयहाबो खामानि मावनायनि अधिकार मोनबाय। बेबायदि सान्थि परिबेसाव बे सान्थि दिन फैनायाव दिनै अरुप कुमार बायदि सासे बुजिनो गोरों व्यक्तिया दिनै जिउ गारगोन, खामानि मावगोन होननाया जोंनि थाखाय गनायथाव नङा। बेखायनो आङो अरुप कुमार बिथांखौ खावलायहरदों, दिनै इलेक्सननि नामावहाय दिनै गावनि जिउखौ फोजोबनो नाङा, मोजाङै खामानि मावथों, गावनि दोलोनि खामानि मावथों, गावनि दोलोखौ सक्तिशालि खालामनो थाखाय बयहाबो अधिकार दं बे गणतन्त्र देशआव। ओंखायनो अरुप कुमार दे बिथांखौ आं खावलायहरदों। बिथांखौ आङो मोजाङै सिनायगौ, जोङो एखे गामिनि मानसि हिसाबै बिथांनि बेकग्राउन्डखौबो आं मोजाङै मिथिगौ। ओंखायनो आङो खावलायदों बिथांखौ, जाहाथे फैबाय थानाय समाव बेबायदि बुङा। आरो मोनसे खोथा बुंबावदों बिथाङा, अरुप कुमार दे बिथाङा, माने इउपिपिएल आरो बिपिएफआ जाहैबाय, बिपिएफआ 15 बोसोर सरकार सालायनानैबो पार्टी अफिस लुनो हायाखै, आरो इउपिपिएलआ 5 बोसोर सरकार सालायनानै पार्टी अफिसखौनो लुनो हायाखै। बेबायदि पार्टीजों रायजोफ्रा थाफानो नाङा होननानै बुंदों। दा बिथाङा मा साननानै बुंदों जों बेखौ बुजिनो हाया। नाथाय जोंनि मोनसे उद्देश्य दं। इउपिपिएलआ ओरैनो जन्म जायाखै, बेखौ अरुप कुमार दे बिथाङा अननानै बुजिनानै लायोबा खोब मोजां जागौ। दिनै इउपिपिएलआ जन्म जादों रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय। इउपिपिएलआ दिनै जन्म जादों आरो बिटिआर ओनसोलाव सान्थि गायसननानै बिभिन्न जाथि जनगोष्ठीजों गोरोबलायनानै खौसेयै जोङो जौगाखांनायनि खामानि मावनो होननानै इउपिपिएलआ जन्म जादों। दिनै इउपिपिएलआ कारापसन खालामनानै माबा मोनसे अफिस बा माबा मोनसे फसंथान गायसननांगौ जों माब्लाबाबो सानाखै। जोङो दिनैहाय रायजो राजानि थाखायल' जों नोजोर होदों, खामानि मावदों। जोङो दिनै इउपिपिएल पार्टिया भारा न'आव अफिस खालामनानैनो जोङो सान हर खामानि मावदों, रायजो राजानि थाखाय खामानि मावगासिनो दङ। जाहाथे ओंखायनो खावलायदों मानगोनां जोंनि अरुप कुमार दे बिथाङा बेफोरबायदि आरजाथाव खोथाफोरखौ बुंनाया मोजां। आङो गाज्रि मोनाखै, खावलायहरदोंसो। बिथाङाबो सासे जोंनि बिटिआरनि बासिन्दा हिसाबै बुजिनो हाखागौ मानसि। आरो मोनसे थामथि खोथा मोनसे बुंबावदों बिथाङा, बिटिआरआव इलेक्सन 2025आव इलेक्सन देरहानाय लोगो लोगो माने बड'फानि जे सिमां, बे सिमांखौ मोगथां महर होगोन, जाफुंहोगोन होननानै बुंदों। खोब बाख्नायथाव खोथा। जुदि अरुप कुमार देनि नेतृत्वआव, बिथांनि नाजानायाव जुदि बड'फानि सिमांखौ जाफुंहोनो हायोब्ला जोंहा बेयाव बिथांखौ साबायखर होनोसो गोनां दं। नाथाय बे नङा दि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा बिटिआर, बिटिसि, बिएसि नङामोन। बेखौ बुजिनानै लाथों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उद्देश्यआ मा बेखौ मिन्थिना मिन्थियामोन बियो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उद्देश्यआ जाहैबाय, जोङो बिटिआर हालामाव बा बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनिसो सिमां दंमोन बड'फाया। बड'लेण्ड सोरजिनायनिसो सिमां दंमोन। बे सिमांखौ जुदि जोंनि अरुप कुमार दे बिथाङा जाफुंहोनो हायोब्ला आङो सासे बिटिआर बासि हिसाबै बिथांखौ खौथि खौथि धन्यबाद होगोन।
आरो बिथांखौ साबायखर बावगोन आरो जोंनि रायजो राजाखौबो जों खावलायगोन जुदि फैगौ बिटिसि इलेक्सननि सिगाङावनो बड'फानि जे सिमां बड'लेण्ड सोरजिनाय बे सोरजिनायखौ जाफुंहोनो हायोबा जोंनि बयबो रायजो राजाफ्रा बे अरुपदेब बिथांखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावगोन। एसेनोसै।